बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेजों सोमोन्दो लाखिनानै जे सोलोंथाइनि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय दख'रा आफादखौ आं साबायखर बावदों। आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावबा गावनि जिउआव जाफुंसार जानायजों लोगोसे नैबे हालामखौ बा नैबे ओनसोलखौ जाहाथे बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरिनि आरो ओनसोलनि मोनसे नाम लाखिगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेयाव गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। बेनि थाखाय दख'रा आफादनिसिम आं साबायखर बावो। फरायसाफोरा इयुनाव जि जाफुंसार जानो थाखाय माबायदि फरायनाया गोनां होननानै फरायसाफोरखौ आं गुबुन गुबुन मिथिंफोरावबो खावलायदों जों जाफुंसार जानांगौनि थाखाय बयबो सिमाङा जोंहा थानांगोन आरो थांखिया थानांगोन। नाथाय सिमां आरो थांखि थाब्लाल' जाया, बेयाव सौहैनांगौनि थाखाय जोंहा सानफ्रोमबो मोजां खामानि मावनाया बिराद इम्परटेन्ट। बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ सानसेबो गेप गैयाजासे कनसेन्ट्रेट होनानै मोजाङै फरायनो थाखाय आं खावलायो। गिबियावनो मिडिया पार्सन बयनिसिमबो साबायखर बावबाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। देग्लाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 10थि बोसोरसालिया जथुमा बेखौ नैबे थाइसुगुरि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों। दा बेवहाय जों दख'रा आफाद हिसाबै फुंनि 8 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो लोगोसे मुंख्लं खाम्फा बेवहाय मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारि जोङो बानायनाय जादों। बे मुंख्लं खाम्फायाव जोङो मुंख्लं खाम्फा बेखेवनो आलासि महरै जोंनि ओनसोलनिनो बारग' सा बेलस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नबिन गयारि सारखौ जोङो लेंहरनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो नब्लां बेखेवग्रा हिसाबै जोङो थान्दै नब्लां बेखेवग्रा हिसाबै जोङो जोंनि बारग' बोसोनगिरि बानेस्वर बसुमतारी बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों। लोगोसे जोंनि बे 10थि बोसोरसालिया जथुमायाव जोङो स्टुडेन्ट कनक्लेभ हिसाबै जोङो लानाय जादोंमोन। बे स्टुडेन्ट कनक्लेभआव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी सारखौ जोङो लेंहरनाय जादों। लोगोसे जर'खा बुंथिगिरि हिसाबै जोंस्रां ब्रह्म जे आथिखालाव मिथिजानाय फैला जे बरगयारि बिथां सारखौबो जोङो नैबे जर'खा बुंथिगिरि हिसाबै फरायसाफोरजों सावरायनाय मोनसे स्टुडेन्ट कनक्लेभआव जोङो लेंहरनाय जादों। बे लेंहरनाय उद्देश्यआनो जाबाय जोंनि ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोना सोलोंथाइयाव मटिभेसन मोननो हानायनि लोगोसे फरायसाफोरा फरायनायाव एसेब्लाबो बिथांमोननि बोसोनजों एसेब्लाबो जौगानो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों।